थांनाय 12 बोसोराव BPF दोलोआ BTC ओनसोलखौ एबा BTR ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन, जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय, सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिनिखायनो UPPL सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन आरो दिनै UPPL सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय। बेफोरखौ नुनानै दिनै BPFनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब UPPL हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो UPPLनि सुबुं गौमायाव रोजा रोजा BPFनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों, मानोना BTR ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय UPPLआ जोङो आगान सुरगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन रायजो हिसाबै गायसननो सानदों। BTR ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो जोंबो UPPL हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास, बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोरजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरगयारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया, नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। अलरेडि बिथांमोननि माखासे MCLA अलरेडि BJPआव हाबहैबाय, जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो, गुबैया जाहैबाय मा, रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो। 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन, बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो, बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो, बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो, बेसो गुबै बाथ्रा। दा नंखायनो BPFनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा। बिथांमोना साफा सानै गावसिनि मानसिखौनो जयनिं खामलाय बोखारलाय, जयनिं खामलाय बोखारलाय खालामनानै दिन्थिबाय थादों। नाथाय दिनै UPPLनियाव लोब लोब रोजा रोजा बिथांमोननि हान्जानि मानसिफ्रानो फैनानै हाबफैदों आरो बेजों UPPLआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। जेब्लाय बेबायदि माबा मोनसे डेभेलपमेन्ट जागोन नोंथांमोननो जों खोन्थागोन। गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम दिनैहाय बेहाय खैला मैलाव फैनानैहाय जोंनि निसिमाखौ एसे माबा लाफैनायनि थाखाय साबायखर बावग्रोनाय थाबाय। जे आं एबा आंजों लोगोसे दिनैहाय जोङो अनुस्थानिक भाबे 17 जन गासैबो BPFनि गोजा जोङो अनुस्थानिक भाबे जयेन जाबाय। दिनैनिफ्राय जोङो UPPL जाबाय। जे जोंनि UPPL हाबनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय गुबुनफोर बायदि नङा आरो। गुबुनफोरा सोरबा लिडारखौ माबा मोनसे स्किम मोनैनि एबा माबा मोनसे बोराबनानै दल सोलायो। जोङो दिनैहाय बेबायदि थांखिजों जोङो दल सोलायाखै। जोङो रावबो BPFनि सोरबा दैदेनगिरिखौ, सोरबा लिडारखौ जोङो गाज्रि मोनाखै। जोंनि मेन UPPL हाबनायनि थांखिया बेनो, माने जोङो अपोजिसनाव थायोबा जोङो रुलिं सरकारनिफ्राय जोङो डेभेलपमेन्टनि जोङो स्किम बिनो उसुबिदा जायो। बेनिखायनो जों ओरैनोखि सिगाङावबो जोङो बे निसिमाया अपोजिसनाव थानानै 5 बोसोर बेक जाखाबाय आरो एबारबो रानिं जितु BPFनि सासे जोंहा MCLA देरहाना दङ, बेबोथ' अपोजिसन जाहैबाय। थाङै थुङै जोङो 10 बोसोर जुदि जोङो अपोजिसनाव थायोबा जोंनि ओनसोला बेसेबां बेक जागोन। जौगानाया बेनो मेनना जाहैबाय जोंनाव सान्थि फैदों, बेखौ बुंनांगोन। सिगाङाव जेरैबायदि एसे सान्थिया फैदोंबाबो 100% सान्थि जोङो गोजोननाय मोनाखैमोन। खिन्थु दायो जितु प्रमद बर' सारनि जे UPPL सरकार, बिथांनि सरकार सालायनायनिफ्राय बे 3 बोसोराव जोङो गोजोननायखौ जोङो नुनो मोन्दों, सान्थियाखौ जोङो नुनो मोन्दों। बेखिनि आरो आङो सिगांनि BPFनि जि सरकार सालायनाय बेखौ आं दुसिनो थाङा। जेबो मावाखैबो होननानै आं बुङा, मावदोंमोन। खिन्थु बे 17 बोसोराव जेसेबांखिनि मावदों बिनि गोसो जायोबा आरो बिनि डाबल मावनोबो हागौमोन। खिन्थु मा जाहोनाव माखासे गोबां मावदोंब्लाबो गोबाङानो डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा थालांना दङ।
दा बे थालांनाय खामानि डेभेलपमेन्टनि जि खामानि बेफोरखौ जोङो अपोजिसनाव थानानै जों खामानि मावनो हाया। बेनिखायनो जोङो 17 जन जोंनि जोहोलावफोर जों जयैनो सिन्था खालामनानै नांगौबा जोंनो जयैनो दानि जि प्रमद बर' सारनि सरकार UPPL नि सरकार बेहाय जोङो जয়েन जानानै जोंनि ओनसोलनि कয়েकथा जाहाथे जों डेभेलपमेन्टफोर लाबोनो हायो नैबे थांखिजों जों ज' फैनाय जादों। निस्सय खहा जागोन थारमाने बुंनो थाङोबा जोङो आमथेखा प्राइमारिनि दा बुंनो थाङोबा आमथेखा प्राइमारिनि जेसेबां BPF नि इउथ सेंग्राफोर जोहोलावफोर दङ फ्राय फैजोब्बायखौनो बुंजासै। जोङो 17 जन दिनैहाय जয়েन जाबाय गासिबो BPF नि गोजा। थ' होमबाथ' एसेबाबो खहाथ' जाखागोन। दा बेहाय जों जुदि UPPL आव हाबनानै जुदि लकेलनि मोननै मोनथामसो जुदि डेभेलपमेन्टनि खामानि जुदि मावफुंनानै होफैनो हायोबा बेहायथ' लसआ सोरबा BPF निबो जाया सोरबा बेक्ति मानसिनिबोथ' खहा जानाय नङा। बेफोर गासैबो बिथिङाव जोङो नोजोर होनानै जोङो दिनै जयैनो जয়েन जानाय जाबाय। बेखिनि नंगौ दिनैहाय आङो निसिमा हालामनि जानानै निसिमा समस्तिनि जानानै चिरां जिल्लानि जानानै आङो सासे MLA महरै बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर जासियो। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा निसिमा हालामाव सानसेनि हाबाफारि लानानै फैनानै बिथाङा गोबां जोंनो माखासे बान्था एबा उपहार बिथाङा होफैबाय। मानोना दिनैहाय 40 कौटि रांजों बानायनो लानाय माखासे आसनिफोर बे आसनिखौ बिथाङा माखासेखौ माने लुफुंनायखौ फिथा हानानै बिथाङा बेखेवनानै होबाय आरो माखासे मोननै ब्रिज बे बान्दुगुरि गामियाव आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि फकिरफोर निर्माण आसनि RIDF नि मोनसे स्किम बिनि गेजेरजों 9 कौटि रांनि मोननै ब्रिज बेनि अन्थाइ खाम्फा बिथाङा गायसननानै होबाय। आरोबाव थांनाय गोलाव सम दिनैहाय रायजो राजाफ्रा बिबाबो गाबब्लाबो खुब्लाबो मोननो हायाखैमोन जाफुङाखैमोन। बे जाहैबाय माने मावरिया बान्दो होननाय जाय मावरिया बान्दोनि गेजेरजों बे FIS जागोन। बेयो BTC नि 100 FIS स्किमनि गेजेराव बेबो मोनसे 30 कौटि रांनि मोनसे फ्ल' इरिगेसन सिस्टेम जागोन। बिनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेजों गासै मोन 25 गं गामिया बेजों मुलाम्फा मोनगोन आरो गासै 3,000 हेक्टर हा बे बान्दोनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोननो हागोन। बेखौ दिनै रायजो राजानो बिथाङा बावसोमफैबाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे बे बान्दुगुरि गामिनि दालां एबा ब्रिज बे ब्रिजखौ थांनाय 17 बोसोराव BPF हान्जानिफ्राय बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन फिथा होदोंमोन नाथाय 17 बोसोराव बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखिसै। जायनि थाखाय 17 बोसोरा जों बे ओनसोलनि फ्राय नोङो 10-15 गं गामिनि रायजो राजाफ्रा हाब्रु दैब्रु बारनानै फैनांदोंमोन। दैबानानि गेजेरजों बारसोमनानै फैनांदोंमोन। फरायसाफ्रा बिथांमोना फरायसालियाव फैनायाव जोबोद मोनसे खस्थ' जादोंमोन। मालाबा दैबानायाव गब'नांनाय मोनसे थासारिबो फैदोंमोन। दिनै बियो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि अननायनि गेजेरजों दिनै आङो MLA महरै जोंखौ जे खाबु होदों बे खाबुखौ बे बान्दुगुरि गामिनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' जोंनि BTR नि चिफ बिथांनि आखाइनि गेजेरजों जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेयो खोब थाबैनो जागोन। खोब थाबैनो जागोन आरो बेखौ जोङो थाबैनो रायजो राजानो जों मोनसे बावसोमनो जाहाथे हायो बेखिनि थाखाय राहा लानाय जादों। दिनैहाय ग्रेन्ड मास गेदारिं आरो जयनिं मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जे बेयाव नुबाय जे जोङो 99% BPF नि दैदेनगिरि बिथांमोननि मावगिरिफोर मददगिरिफोर दिनैहाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि सान्थौ सानस्रि जोंनि सरकारनि जे निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैहाय रायजो राजाफ्रा सानसुमैफ्रा बिथांमोननि मावगिरिफ्रा दिनै जोंनाव जयनिं जाफैदों आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो दिनै फैनानै जयनिं जाफैदों। बेजों जोङो बुंनो हायो जे दिनै थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जाया जिबायदि रायजो राजाखौ थगायनानै फैदोंमोन जे दालां बानायगोन होननानै फिथा होदोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ नांगोल दैनि सायाव खब्बैसे दे नोङो नारेंखल दिख्रुबदोंमोन फिथा होदोंमोन मेचिन पर्यन्थ लानानै फैदोंमोन लहा अन्थाइ बायदिसिना गारफैदोंमोन नाथाय लास्ट पर्यन्थ बे जानो हायाखै। दिनै जोङो आसाम मालानि गेजेरजों बेखौबो लुफुंनो थांगासिनो दङ।
आरो बे बास्तब सैथो अलरेडि सार्भेया जोब्बाय दा बे खोथाखौनो दिनै BPFनि सिङाव दिनै बारहुंखा बारदों थारैनो नंमारगौ जे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा UPPL दोलोआ रायजो राजाखौ ओरैनो फोलायाखै नंखाय बाथ्रा मालाबाबो बुङाखै बास्तबाव सैथोआव बिथांमोनहा खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दं दा बेनिखायनो दिनैहाय 1800 1800 1800 थारमाने 1800 जानो साबा खम सुबुंफ्रा BPFनिफ्रायनो मेक्सिमाम 99% दिनै UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गुदुङै जोङो बरायदों सरकारनि जाव जों बरायदों जोङो पार्टियाव जों बरायदों निसिमा माने हालामाव जों बरायदों चिरां जिल्लायाव जों बरायदों आरो बेबायदिनो निसिमाल' नङा गुबुन गुबुन जे जोंनि जे ब्लक कमिटिफोर दङ जोंनि जे BTCनि बियाबफोर दङ बे बियाबनि सिङाव रोजानिफ्राय आरम्भ खालामनानै 1000निफ्राय आरम्भ खालामनानै जेरावबो जयनिं हाबाफारिया जानो थांगासिनो दं बे फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थाबावगोन थार्ड फेज थांनाय लोगो लोगोनो बे नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो BPFआ लाथिख' जानो थांगासिनो दं बे एकदम सैथो बाथ्रा